लोगोफोर नैखौ आङो धालायनाय गिदिर नै फार्मा फिटिं खालामना लाबाय बैया लासे बाला अन्थाइखौबो रोगाबाय बेनिफ्राय मस्लाखौबो गलायबाय दा मिक्सार खालामना लाजोब्बाय दा धालायनोसै आं इयाव दिनै मिस्ट्रि जादों आङो हारसिंनो मावदों आरो ना लोगोफोर दा मावबाय थानोसै दे लोगोफोर जोब्बाय धालायखांजोब्बाय नै दिनै सानसेनि थाखाय जाथ'बाय नै बिराद मेंबाय गोलोमजोब्बाय दुगैनोसै गाबोन दसे मावलायनोसै दिनै सानसेनि थाखाय जाथ'बाय आरोना हारसिंनो दसे मावबाय थानोसै आरोना लोगोफोर लोगो नांलाया आंनो हारसिंनो जायो बाय बाय लोगोफोर।